channelखौ नोंथांमोनखौ आंनि डेमल प्रग्रेस खालामनायनि फिनबरनाय जालायबाय गाइस ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाबाय गाइस दिनै 5 सेप्तेम्बर नङा होमबा गाइस फोरोंगिरि सान गाइस ओमफ्राय प्रग्राम दङ गेदेरथार बिराद गेदेर नोंथांमोन गाइस जेसेबां एसेमान दिन्थि लांनो नाजानोसै आं गाइस हानायमानि मोसानायफ्राव सल' होनाय दं बायदि बायदि दं गाइस नोंथांमोना आं भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय जाबाय गाइस बिदिब्ला भिडिअ'खौ जागायजेननो दं नोंथांमोन नायलांबाय थादो गाइस दा बिथाङा बे गाव मोजां मोननाय सिख्लाखौ आखिनो नाजागासिनो बिथाङा जाहांबाय महराबो नै बिथांनि सावगारि आखिनाया नै मेगनानो गैया नायलाय गाइस मेगन गैलायलायै हिन्जाव गोसथोदों मोखांनि महर गैयि हिन्जाव गोसथोदो Korean lover. Really? Ada more. What am I doing here? Who am I? I forgot my name. ठीक है समझिए Cái này là cái gì? Cái này là cái gì? Tôi không thấy sắc nữa. A few moments later. Oi, दा बागुरुम्बा मोसानायखौ नायना माबोरै मोनखो? मोजां मोनदों। माबायदि? नोंथाङालाय माबायदि मोनखो बागुरुम्बा मोसानायखौ नायनानै? ओइ, माबोरै मोनखो बागुरुम्बा मोसानायखौ नायनानै? आं बेखौनो बुंनो दिन नायनांगौ बेबायदि गोजोनबाय गरमाव मोसानाय गरमाव
गोसो सिंमानि खहाब होजोब्बाय वाव साफा साफा सिख्लाफोरथ' साला बेखायनो एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नट साफा इज नट मेटार समझ रहे हो आप समझ रहे हो मोसानाय इज मेटार नामा मोसानाय इज मेटार बिथाङानो जाबाय टिंकि सुनानै मजा लाबाय दं आरो बार नागलि मेदाम सुलेखा बसुमतारिया सल' खनगासिनो गाइस Ende, siapa nih kita mau dulu? Hah? Lazia nih nggak? Siapa nih kita harus mana? Lazia.